हेलो गाइसमोन, नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, जोबोद इन्टारेस्टिं जागोन। आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दिनैनि गोदान भिडिअआनो जाबाय नै बारियाव मोनफ्रुनानै दङ बानलु फिसा एबा बानलु बोरदोन। दा नायलांनो हागोन नोंथांमोना, बेसे मोनफ्रुलाजोबनानै दङ। खानो समखौनो मोनाखै, माने सोरनोबा नांगौबा अर्डार खालामहरनो हागोन बानलु फिसानि जोलै। दा बेखौ जावैनाय जागोन प्लास्टिकआव। सोरबाफोर नांगौब्ला सोरनोबाफोर बेखौ लांनो हागोन। कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। नैबे फांसेया बारा मोनाखै, बेबो दङ। नैबे गुफुर जाद आरो जोलैया, बेखौबो मोनगोन। गोथां जादबो दङ। दा खिन्थालांबाय थागोन नोंथांमोननो, नायलांबाय था। नैबे गाहायावनो थायो आरो बे, माने नै बार फैजोबनानै दं, फिथाइ थाइदों। बारा गोमोन गैया बेयाव। आरो बे दाउलुर ना पाइपलुर होनो खिथु गोजाफ्रा, बियो बिराद जाबाय थायो बेखौ, गोमोनखौनो दोनथारा। आरो दंबावो नै बिथिंजाय, नोंथांमोननो फारि फारि खिन्थालांगोन आङो। नै बेहा एसे बेलेग जात, माने बेहा बिलाइया एसे गिदिर गिदिर, फिथाइया बारा नुबाङा फिथाइखौ, माने सिङावसो थायो बियो। दंलाङो नै, नायबानो जाबाय नोंथांमोना। आलौनायखौ हले लाख'नो हाखाया दै, ओरैबायदि आलौखायो। माने नोंथांमोना जायफोरा जादों, मोनजाफेरदों, बिथांमोना मिथिखागोन। आलौखायो आरो जोबोद गोसा। बै हाथायनि बांगाल बानलुफ्रा जेबो फात्ता मोनखाया आरो बेजों। खुमब्रायाबो बैसाङाव रिदिं रिदां थायनानै दं। नै बिनि थाइसे, नै आरो ओरैजाय नै बियो बिलाइ, नैबे गोरलै एसे। नै बेयो बयनिख्रुइबो देरसिन, माने सिगां थाइग्रोनायमोन आरो बेयो एसे फुरहांबाय। ओरैजाय थांबाय थाबाय, नै बिथिं एसे गोरलै थाइख्रिलायबाय। बै सिङाव थाइसे दंबावो नै, नायलांबाय थादो। नै बेयो जाहैलायबाय फानलुआ गोथां जाद आरो बेखौ एकदम सिनायनो नागिरलाया। नै फिथाइजों बिलाइजों एखे बायदि नुयो। ओरैनो दंजोबथारो नै बैग्रि गुदियाव, बेयाव बारा थाइबाङाखै बियो। बेयाव दं फाथो बारि, फाथो गोखा, जोबोद जाखांबाय। नै बिथिंजाय आरो सबाय बिमा बागान दङमोन, थाइगाबाय आरो बारा थाइला दायो, बोरायबाय दंफाङा। ओरैजाय फिसा फिसासो दङ दा, गोरलै थाइख्रिनाय आरो जोबथा जाख्रि जागोन बेनो। बेनिफ्राय आरो थायनाय नंला, बियो जोबसिगोन। स' बिदिबा लोगोफोर, भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायहर। लोगोसे लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै।